जों हस्पिटाल सहैखा सकाय 10:20 बाजेखा हस्पिटाल सहै इनका आं क्वार्टार थांखा डाक्टर फैखा इनका बो सुइरका आनो प्रेसक्रिप्शन सुइरकाय आं फार्मेसी थांखा बिदि लाइन बागै थांखाय अ थांमोने बिसिंतै आर कायसा चराय बरखाय बाबा जे आरो ब्लाड टेस्ट खेनेन बागै थांखा इनका कायसा दिन लगे आपुरि काल थांगा बय कालाय फैले पारानि इनका अ चार दोना कागबक जे जिम पारानि इनका बग नाय तंगो इनका जोंबो बाबा करै आंबो करै अ बुनि सिकांखे तिनथाय सरो दखौ हस्पिटालनि गार्जेन सारा इनका आनो तो सुइ हजाक सुइ हकाय आसुक आंबो फायका सेलेन बरखा सेलेननि लगे लगेनो आन अरने सिरिस लागै आर कंसा कग्रुखा आसुकैनो नरम सां थांखा बेलेबो रुगी एसे हमने दुर्बल दे हो नु लगे लगे पावर इंजेक्शन आंबो नायस्लाबलिया कायसाथ' थांनाय टारगेट लाखाफिले इनका आ कायसादे मनदे मारनो बोला आसो गसे तुइ नुं तंगो बुनि निजेर बासागै आसो गै तुइ नुंजा समयो आसुकै थांखा थांगै बिनि ब्लाड टेस्ट खेनाय उत्तर मांखा मांगै बाव फैसागो बिनि मेलेरिया तंगो टेबलेट सारुदि इनका आंखाय साका सारुदि फिले इनका चाराय संनाय नांनाय इनका पांचटा रोबो बिथि टेबलेट अ कैप्सूल चिकन गिना खैगै दुइटा बिनिका आरो केसा गरदा खैगै दुइटा फरिस्ट दङ लेक्टा रोबो पांचटा सारुदि हिने एक लगे गो इनका आं साका सार आसो बोथ दुर्बल आरो चाराय साइदे मानोबा द साराय नायगरा थांखा तो रूम थांखा फिले सिदो थांगै संगै गथिया यां बिबित नरम अंग्रु एमने तो पाइखाय सिका नाय यांबो नाय मेया खाय मकल बाखा कुटुं माने यां बाइसन बाग बाचा जानायखाय उचित कखफैका जे बिनि रूम फैका फिले डाक्टर रूम इनके संका सार नाय किन्तु नो आखिया सानाय फैगदे सारा नतन तो बिथि तो नो किया सानाय फैगदे द साइटंग फुकाय रूम फैगोका आय बायसा थांगोका सार नाय फैगदे केसा बरकलाय नों तो कायसासे नरम तंगो मबो सिगां समय तंखेने केसा नाय फैगदे नों बिथि सारखाय नो आना सारियाखौ हेलो बगो माइकरिरो सारे बरो बायंने सिया हे सुमाने से नंदे डाक्टर ना आं डाक्टर साया सागै जदि नां यांका आं सिनायने बिले सागो निके सारे होका फिले आंबो जे बो बुद्धि साइड होगो बोथ टेबलेट मनों मैया नाय आं साका फिले आखाय बो जदि मनों मैया बदल दिबा लादे पास्ता ना भोले गय थांदि एक लगे गो निके तफा परिस्टमन लारखा ओ मेलेरिया ने हेनाय ना बनो चारखा चारबार लगेना पूरा र दिनै जों फायसफायजाक मानिकपुर थांनाय बुधबार जे गतनां मानि मानिकपुर हस्पिटालाव जों बेलेखौनो खाखामो दिनै ताखौ सत्यमोहन त्रिपुरानि दिनै साजुक धर्मिता त्रिपुरा ताइ धनन्जय त्रिपुरा मेलेरिया मानजागै मानिकपुर हस्पिटालाव एडमिशन दं मानि किन्तु दिनै बंनि कपाल हामियानि बागै दिनै बंनि ताखौ सत्यमोहननि बासा बाहाजक धर्मिता ताइ बाहाजाला धनन्जय दिनै संसारनि आखारे थांखा वन बागै आं जोंनि सफायजाक UTYA इउनाइटेड त्रिपुरा युथ एसोसिएशन नि बाखाक्तै जों बेलेखिनो खाखामो ताइ दुखु प्रकाश खायो तानि हिंखाय जरा आंया सुनिनो बाहायके इन्सिडेन्ट मानि बागै हिंखाय अबनि लगे लगे जों खाखामो आशा गैमानिया दिनै ताखौ खरकजा थैमानि आगुलो जे दिनै अरनि साकनायनि डक्टर बो बेलेखिनो बुजागै बो साखामी आंजाक अबनि बायबो जों खाखामो किन्तु दिनै आं सानानो मुसुगो जों दिनै मानिकपुर हस्पिटाल थांनाय बुधबार जे घटना मानि अबनि एकमात्र कारण अंखा जोंनि हेल्थ फेसिलिटी जोंनि स्टेट गभर्नमेंट जोंनि तिप्रासार एरिया गो गामखायै साखामनि सेफ साब्रयानि बागैनो दिनै अबहाय इन्सिडेन्ट अंखा नायना आं खाखायो अनबेन आं आपिल खायनाय जोंनि स्टेट गभर्नमेंट हास्ते हापांरगनो जे प्रपार एरिया गोखाय हेल्थ फेसिलिटी काबांमा तंगो हस्पिटाल गाम मेडिसिन एवेलेबल नांमानि बिथि वाथि तंगो किन्तु जे जोंनि तिप्रासा एरिया खाय जोंनि बिसिं बासां जोंनि तिप्रासा एरिया गो हस्पिटालनि फेसिलिटी बेलायखिनो हामिया नांमानि मेडिसिन किरै अबनि बागैनो दिनै पुखुब धर्मिता बाय ताखुब धनन्जय दिनै बा मेलेरिया मानजागै दिनै संसारनि आखारे थांनांखा अबनि बागै आं स्टेट गभर्नमेंट आपिल खायनाय बासकांगो जाते दिनै
মানিকপুর সামুনো স্পেশালি চিনি দলাই জেলাগো যে প্রতি বছর ই সিজন অখাই ম্যালেরিয়া কলেরা টাইফয়েড অবহায় জলবাহিত রোগ প্রতি বছর নুকজাগো অবনি বাগৈ স্পেশাল স্টেপ লানাनै बागै आं स्टेट गभर्नमेन्ट आपिल खायनाय अबनि लगे लगे जे जों जलबाहित रोग मेलेरिया टाइफয়েড कलेरा अबहाय रोगनि हयते काटिनायनि बागै उपयुक्त एवारनेस कैम्प सचेतनमूलक शिविर खायनायनि बागै आं स्टेट गभर्नमेन्ट इवेन चिनि हास्टेनि चिनि माननीय मुख्यमंत्री विपुल कुमार देवजीनोबो आं हायद खायनाय रिक्वेस्ट खायनाय जाते चिनि दलाई जिल्लानो स्पेशल जे हेल्थ इज वेल हिनै चिनि साहित्य चिनि सम्पद अनवे पाइथागो आं हास्ते हापां चिनि एडिसि हापां चिनि हास्तेनि मुख्यमंत्री न आं हायद खायनाय जे चिनि दलाई जिल्लानि स्पेशली हेल्थ फेसिलिटि रगै एवारनेस कैम्प खयै जोंनो सुजुग सुबिदा रगै जोंनो नायख'लानै